बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय मानास नेशनेल पार्क एबा वाइल्ड लाइफ सेंक्सुरी बेनि बेंखनाव थानाय गाब्रुखुन्दा लाइफांसारि आरो गोबांथार अरनबारियाव माखासे मानि टुरिज्म स्पटफोर दङ जायफोरनाखि दावबायारिफोरनो गोसो थावहोनो हानाय बिथिं दङ दा बे मानास नेशनेल पार्कनि पानबारि रेन्जनि सासे फरेस्ट गार्ड जतिन ब्रह्म जों बिथांखौ लोगो हमनो हादों बे पानबारि रेन्ज फरेस्टनि मावख'आव आरो बिथांजों जोङो मानास नेशनेल पार्कनि बे पानबारि रेन्जआव थानाय माखासे दावबायारि जायगाफोरनि सायाव जों मिथिना लागोन आरो बेजों लोगोसेनो जोङो बे मानास नेशनेल पार्कनि पानबारि रेन्जआव थानाय बे अरनबारिखौ प्रिजार्भेसननि थाखाय मा बेबस्था लादों सरकारा बिनि सायाव जोङो सावरायगोन जों बिथांखौ बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों नोंथांनो बरायनाय होदों नोंथाङा आथिखालाव बे माने पानबारि फरेस्ट रेन्ज अफिसाव बेसे गोबावनिफ्राय दङ आं फ्राय 9.5 बोसोरानो जाबाय पानबारि रेन्जआवहाय सिगां आं पस्टिंआ जादोंमोन आंहा प्रथम कुसुगाव डिभिजन गसाइगावआव बिनिफ्राय ट्रेन्सफार लानानै आं पानबारि रेन्जआव फैनाय जाहैबाय जायगायावनो थारमाने नोंथाङा बे जायगानिनोखा औ बे जायगानिखा पानबारिनि माने जोबोर मोजां खोथा नोंथाङा बे जायगानिनो सासे सुबुं आरो नोंथाङा बे पानबारि फरेस्ट रेन्ज अफिसावनो खामानि मावगासिनो दङ बेनिफ्राय नोंथाङा बे फरेस्ट रेन्ज अफिसाव सासे मावख'आरि जानानैहाय बे फरेस्ट रेन्जनि सायाव मा मोन्दांथि दङ आच्छा जोंनि पानबारि रेन्जनि आन्दारावहाय गोबां माने इम्पर्टेन्ट माने टुरिस्ट प्लेसफोर दङ आरो जुनारफोरनि थाखाय खोब मोजां जायगा दङ जेरै लाफासारि बेवहाय जों खोब जुनारखौ नुनो मोनो आरो गाबुरखुन्दा बे मोनसे मोजां टुरिस्टनि थाखाय प्लेस आरो खैनासान्थि हाजो बे मोनसे मोजां हाजो टुरिस्टफोरनि थाखाय बेयाव फैनानै टुरिस्टफोरा फ्राय माने जुनारफोरखौ नायनानै बा नेचारेलि सिनारिखौ नायनानै इन्जयमेन्ट मोननो हायो फ्राय फैयो टुरिस्टआ नाथाय जोंनि पानबारि एरियायावहाय एसे माखासे लसनि प्रजन जानानै दङ बे लसखौ दिनैहाय गभर्नमेन्टआ नांगौबायदि हरनो हायाखै बिनि थाखाय एसे टुरिस्टआ खारन गुवाहाटि बा शिलंनिफ्राय फैनानै सानसेनि थाखाय बिसोरो फैया सानब्रै सानबानि थाखाय पेकेज लानानै फैयो बिनि थाखाय बिसोरनो लसनि प्रजन जायो आरो बेयाव फैयोबा बिसोर लसखौ खोब सोंहरो खिन्थु उफाय गैया माने लसनि बिदि रोखोम फेसिलिटि गैया होननानै बुंनांगौ जायो जोङो बे आरोखि थारमाने लज दंनायमोनब्ला बा टुरिस्ट लज दंनायमोनब्ला दावबायारिफ्रा बांसिनै बेवहाय माने गोसो होसोमनानै गावसिनि दावबायनायनि खामानि एबा रिसार्चनि खामानिखौ मावनो हानाय जागौमोन औ नंगौ बेयाव लज जुदि जों केपासिटि होनो हायोमोनबा बा गभर्नमेन्टनिफ्राय होनो हायोमोनबा बेयाव टुरिस्टनि फ्ल'आ मोजां जागौमोन आरो गभर्नमेन्ट रिभिनिउखौ जों मोजां कालेक्सन हरनो हागौमोन प्लास आरो जायफोर हाग्रा सेराव थानाय गामिफोर बिसोरबो टुरिस्टनिफ्राय एसे एनै माने इनकाम मोननो हागौमोन बेखौ जों सानो आरो प्लास माने बाउन्डारि भिलेजाव थानाय जायफोर गामि बा सुबुंफोर थायो बिसोरो फरेस्ट प्रटेक्सनाव आरो जोंखौ इन्टारेस्ट होगौमोन बेखौ जों माने सानो आरोखि दा बे नोंथां बुंनो नागिरदों जे बेयाव माने टुरिस्ट लजनि गोबां माने दरखार जानानै दङ प्रयजन जानानै दङ आरो टुरिस्ट लज थायोब्ला माने बे साखाथि फाखाथिनि मानसिफ्राबो बेवहाय माने एंगेजमेन्ट बेबस्था जागोन आरो खामायनो हागोन दा आं नोंथांनाव मिथिनो लुबैगोन नैबे खारनाव जे बे मानास नेशनेल पार्कनि पानबारि रेन्जनि रिसर्सेसा मा आच्छा पानबारि रेन्जनि रिसर्सआ मेनलि जानानै दं बेयाव टुरिस्टआनो मेनलि जानानै दङ टुरिस्टआनो मेनलि जानानै दं आरोखि बेवहाय दंफां लाइफां दङ दैमानिफ्राय अन्थाइ बाला मोनो दा बेबोथ' मोनसे रिसर्सआवसो गोलैयो आरो बिदिनो जुनारफोर दङ जुनार जेनेबा मैदेर दङ मोसा दङ मै दङ गान्दा दङ दा बेफोरबोथ' मोनसे रिसर्सआव गोलैयो नंगौ बेयाव जेरै नेचारेल सिनारि आरो जिब जुनार दंफां लाइफां खोब माने मुंदांखा जुनारबो दङ जेरै रयेल बेंगल टाइगार आरो बार्डनि मादाव दङ बेंगल प्रडिखान रिसेन्टलि जोंहा नै मैयासो बे सेन्सासआ जोबनानै थांबाय आरो जेरै स्पटेड डियार बे मोनसे आरो गल्डेन लिंगुर मानासावहाय जोंनि पानबारि रेन्जआवल' गल्डेन लिंगुरखौ मोननो हानाय बे मोनसे जोंहा गोग्गाथाव आरोखि पानबारि रेन्जआ
गल्डेन लेंगुर माने मोख्रा गुफुर औ मोख्रा गुफुरा मानासनि बिथोराव जोंनि पानबारि रेन्जआवहाय मोख्रा गुफुरखौ जोंनि पानबारि रेन्जनि आन्दाराव मोननो हायो आरोखि। आच्छा बेवहाय इसेबां रिसोर्स दङ नोंथाङा बुंबाय जे गोबांथार मि जुनारबो दङ जिब जुनार दङ ओमफ्राय बाला अन्थाइनि बेवहाय माने गोबां फुंखा दङ लोगोसेनो दंफां लाइफां दङ दा बेफोरखौ माने फाननानै माबायदि माने इनकाम खालामबाय थादों? बाला अन्थाइखौ मेनलि जोंना बे नेसनेल पार्क बा टाइगार रिजार्भनि आन्दाराव बेहाय जों बायनाय फाननायखौ खालामनो हाया बेयो नर्मालनि खामानि एक्सुवेलि दा दंफां लाइफांखौबो नेसनेल पार्कआव दाननायनि एलाव गैया नालाय बे मोनसे जोंहा माबा आरोखि नर्मालाव जायो बेयो। होमबा इनकामा माबेजों जागासिनो दं? इनकामा मेनलि जोंना दा जोंनि पानबारि रेन्जआवहाय जोंनि फरेस्टनिफ्राय मोननाया बे टुरिस्टनिफ्रायनो जोङो इनकामखौ मोनगासिनो दं आरोखि। आच्छा होमबा सानसेयाव बेसेबां टुरिस्टफोर फैयो? फ्राय मथा मथि 40निफ्राय 50 बेनि गेजेराव फैयो आरोखि सानफ्रोमबो? मालाबा खम जायो खम बेसि जायो मालाबा 10 जन मालाबा 20 जन मालाबा 30 जन बिदि जायो आरोखि। आच्छा टुरिस्टफोरा मा होनांगौ नोंथांमोननो? जोंनियावहाय टुरिस्टफोरा एन्ट्रि फिस जोङो पार हेड 100 थाखा लायो आरो भेहिकेल एन्ट्रिनि थाखाय 300 थाखा लायो आरो फरेन टुरिस्टबा डाबल जाहैयो पार हेड 400-600 फरेन टुरिस्टनि थाखाय खिन्थु स्टुडेन्टफोरनि थाखाय एसे डिसकाउन्ट दङ 100आव 50% बिसोरनिफ्राय लानाय जायो बेखिनियानो आरोखि टुरिस्ट। टुरिस्टफ्रा जेनेबा फैबाय दा बिसोरनि सिकिउरिटिनि मेजारखौ माबोरै खालामनाय जायो? बिसोरनि सिकिउरिटिखौ जोंनि धोरोमनिफ्रायनो बिसोरनो गारि गंसेयाव गार्ड सासे राइफलमेन हरनाय जायो बे आरोखि। बेनिफ्राय मि जुनारनि प्रटेक्सना बे सिकिउरिटिनि जायो? औ बे सिकिउरिटिजोंनो जेसेबां हायो माने जिब जुनारनिफ्राय बासायनो थाखाय सेस्था खालामनाय जायो आरोखि। ओमफ्राय टुरिस्ट गाइडफोर दङ? टुरिस्ट गाइडआ मेनलि बिसोरनो आरोखि जायफोर माने गार्ड हरफायो बिसोरनो गाइड खालामो आरोखि। आच्छा बे गाइडफोरानो माने टुरिस्ट गाइड जानानै दङ गार्डफोरानो? औ बेनो गार्ड बेनो टुरिस्ट गाइडबो आरोखि। आच्छा बेनिफ्राय बेसेबांसो दङ टुरिस्ट नोंथांमोना जे दावबायारिफोरनो सिकिउरिटि हरफायो बेसेबां जनसो बेवहाय एंगेजमेन्ट दङ? फ्राय मथा मथि 15निफ्राय 20-25 जन दं आरोखि जोंहा टुरिस्ट गाइड हरनो हानाय केपासिटिया। गारिबो दं? गारिया जिपसिया कमप्लिटलि प्राइभेट जोंनि डिपार्टमेन्टजों सोमोन्दो गैया प्राइभेट भेहिकेल दङ जिपसि साफारि बे आरोखि। आच्छा होमब्ला बे बोसोरनि खामाय थारमाने इनकाम बे बोसोरनि इनकामा माबायदि? बांद्राय माने मोजां इनकाम जायाखै बे बोसोराव माने थांनाय बोसोरावबो कर'नानि थाखाय लकडाउन COVID-19 प्लास आरो नै रिसेन्टलि आरो कर'नानि थाखाय एसे इनकामा ल' जानानै दं आरोखि। जोंनि पानबारि एरियायावहाय जोंनि पानबारि रेन्जनि आन्दारावहाय बनसुम बागान होननाय मोनसे बिट दङ बिनि खाथियावहाय माने उडेन लज लुनाय जादोंमोन बे खिन्थु दाबो अपेन जायाखै बे अपेन जायोबा टुरिस्टफोरा फैनानै बेयाव थानो हागोन आरो इन्जयमेन्ट खालामनो हागोन आरो बेयाव एभेलेबल बेड आरो जानायनि फेसिलिटिबो खालामनाय जागोन रिसेन्टलि खुलिगोन जों आसा खालामो निस्सय। थारमाने माबा बनसम बागान बेहाय टुरिस्ट लज दङ? बेखौ बे गभर्नमेन्टनि ना प्राइभेट? बे गभर्नमेन्टनियानो टुरिस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय जादों खिन्थु अपेन जायाखै दाबो बे आरोखि बे अपेन जायोबा टुरिस्टआ फैनो हागोन बेखिनियानो आरोखि। जों मिथिनो मोनबाय जे मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जआव जेनाखि माखासे दावबायारिफोरनि थाखाय जायगाफोर दङ बै दावबायजानाय जायगाफोरावहाय गोबांसा दावबायारिफोर फैयो आरो बे दावबायारिफोरनिफ्राय मोननाय दोहोन बे दोहोनखौ माने सरकारनि थुब्रायना दोननाय जायो बेखौ मिथिनो मोननाय जादों आरो बे मानास नेसनेल पार्कआव माने जेनाखि मि जुनारफोर दङ एबा माखासे रिसोर्सफोर दङ बाला अन्थाइ दंफां लाइफां बायदिसिनाफोर दङ दा बेफोरखौ माने फाननाय जाया एबा बेखौ हानि खालामहोनाय जाया
मानास नेसनेल पार्कनि बे पानबारि रेन्ज जि दङ बेवहाय दावबायारिफोरनि थाखायल' खाबु होनाय जादों आरो दावबायारिफोरा बे दंफां लाइफां एबा बाला अन्थाइ आरो मिजुनार बा दाउसिन दाउलाफोरखौ नायनानै गावसोरनि गोजोननायखौ लानो हायो आरो बिनि गेजेरजोंनो माने बे पानबारि रेन्जआव थानाय जेनाखि माखासेनि दावबायारि जायगाफोर दङ दा बेफोरनो खामायनाय दोहोन होनना बुंनाय जादों आरो थांनाय बोसोराव कर'ना भाइरासनि थाखाय खामाया खम जादों होनना बुंदों नाथाय बेहाय टुरिस्ट लज एबा माने दावबायारिफोरनि थानायनि खुलि जुदि बानायनानै होनो हायोब्ला अब्ला दावबायारिफ्रा बांसिनै फैगोन आरो खामायनाया मोजांथार जागोन लोगोसेनो दावबायारिफोरनि दावबायफैनाया जुदि गोबांथार जायोब्ला अब्ला बे अरनबारिनि सेराव थानाय साखाथि फाखाथिनि माने गामिफोरनि रायजो राजाफ्राबो गोबांथार खामायनो हागोन होनना बुंनाय जादों बिथाङा बुङो जतिन ब्रह्म बिथाङा आरो बेफोरनि गेजेरजों माने बे अरनबारिनिफ्राय जेनाखि खामायनायनि जेनाखि सर्स बेखौहाय रायजो राजाया मोजां जागोन बेखौ बुंनो लानाय जादों जोङो एबाराव हाबनि अरनबारि पार्कनि पानबारि रेन्ज मावख'निफ्राय दा समाव थांगासिनो दङ अरनबारि फारसे पानबारि रेन्ज अफिसनिफ्राय अरनबारि सहैनो थाखाय 7 किल'मिटार गोजान लामा दिवा लामा जोबोद मोजाङै बानायदों लामाखौ बड'लेण्ड सरकारनि बानायनाय लामा बियो थांनाय 2003 मायथाइनि उननिफ्राय बे मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जनि अरनबारिया मोनसे गुरुत्व हिसाबै लाजादों आरो बे मानास नेसनेल पार्कआव थानाय जिब जुनार लोगोसेनो बिफां लाइफां आरो बिनि दैमा दैसा अन्थाइ बाला बेफोर जोबोद नायथाव दा बैफोर बिथिंखौ टुरिज्मनि गेजेरजों माबोरैहाय माने इनकाम खालामनो हायो बेखौ नोजोर लानानै बड'लेण्ड सरकारा स्पेसियेल एरेन्ज खालामगासिनो दङ केयार लागासिनो दङ आरो बे मानास नेसनेल पार्क सौहैनायनि थाखाय बे लामाखौ बानायनाय जादों जोङो बड'लेण्ड टेलिभिजननि बिथिंनिफ्राय थांगासिनो दङ मानास नेसनेल पार्क फारसे आरो जोंजों लोगोआव दङ बे फरेस्ट रेन्जनि सासे गार्ड फरेस्ट गार्ड बे फरेस्ट गार्डखौ जोङो लोगोआव लाफादों माने मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जनि मावख'आरि जतिन ब्रह्म बिथाङा जोंनि हाग्राबारियाव एबा अरनबारियाव हाबनायनि थाखाय माने सिकिउरिटिनि बागै जोंनो सिकिउरिटि गार्ड हरफादों आरो जों बिथांजोंबो बे समाव एसे सावरायगोन गारि सिङावनो जोङो दा समाव बिथांजों एसे सावरायगोन सक्र लाहोगोन दे अनसुम बसुमतारी फरेस्ट गार्ड मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जनि फरेस्ट गार्ड अनसुम बसुमतारी जोंजों दङ जों बिथांजों एसे सावरायगोन बिथाङा बे मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जआव दंबाय थायो डिउटियाव आरो दावबायारिफोर बिथाङा सिकिउर होनानै अरनबारियाव लानानै थाङो आरो अरनबारियाव दावबायारिफोरखौ दैथिनायनि गेजेरजों दावबायारिफोरनो गोसो गोजोननाय होनायाव जोबोद माने रल लायो नोंथाङा अनसुम बसुमतारी नोंथाङा बेसे गोबावसै बे अरनबारियाव आं माबायाव थायोमोन आगोल डिभिजनाव बरपेटा रड जायगायाव फैनाया दा बोसोरसे जासिगोन अरिजिनेलि बबेनि नोंथाङा आं अरिजिनेलि न'आ औ न'आ निमुवा
निमुआ बाक्सा निमुआ बाक्सा आदसा नैदो राइट निमुआयाव नोंथांनि न' आरो साख्रि हाबनाय बेसे गोबाव जाखो साख्रि हरनाया 7 बोसोर जाबाय 7 बोसोर जाबाय गिबियाव बहामोन नोंथांनि पस्टिंआ माबायाव बासबारि बासबारियावमोन दा नोंथाङाथ' बासबारियावबो फरेस्ट गार्डनि खामानिखौनो मावदोंमोन डिभिजनाव दंमोन जों डिभिजन दंमोन बासबारियाव थायाखैमोन आदसा ओमफ्राय टुरिस्टफोरखौ दैथिंनाय खामानिखौ मावखायोमोन होजोंबो ओरैनो थाङोमोन गारि सारि लानानै आदसा दा नोंथाङा अरनबारियाव थानानै माबायदि मोनदों मोजाङानो बेहाय थानानै मोजां दावबायारिफोरा माबायदि मोनलाङो टुरिस्टफोरा माबायदि मोनलाङो टुरिस्टफोरा जोबोद साबजायो बेयाव फैनानै माने बासबारिनिफ्राय बांसिनै साबसिन जोंहा बिउटिया ग्रास लाइनफोरा अन्थाइआवला दैमाफोराबो जिब जुन्थुआ एसे माने गान्दा हारिया खम आरो बेहाय मोजां बांसिन नुयो बेनोल' थारमाने पानबारि रेन्जनि सौन्दर्यआ साबसिन सौन्दर्यआ साबसिन आदसा दा पानबारि रेन्जआव जेनाखि दा अरनबारि दङ बे अरनबारिखौ प्रटेक्सननि थाखाय मा मेजार लादों सरकारा बेफोर दा सरकारासो माबासिगोन थारमाने बड'लेण्ड जानायनि आगोल समाव बे पानबारि रेन्जनि हाग्रा बा दंफां लाइफां बेखौ चरां सिखारिफ्रा माने दाननानै लांनाय जायोमोन आरो मि जुनारफोर जेबो सिखारिफोर दङमोन अन्थाइ बालाफोर खावना लाङो बेबायदिनो गोबांथार माने गाज्रि माने माबाफोरा खामानिफोरा जाबाय थायो होनना बुंनाय जादों आरो बे दा टटेलि बन्द' जादों जायाखै बेथ' दा जाबाय टटेलि बन्द' माने आवगायनिसो बहुद माबायाव फैबाय कन्ट्रलाव दा जेबो माबा गैला आरो एफा दंफां दाननाय सिखारि बेफोरबायदिया ओरैनो साफा सानै बन लायनो थाङो बेफोरल' दा मैगं लायनो थाङो बेफोरनो आरो दा बर्थमान बन लायग्रा एबा मैगं लायग्राफोरनिफ्राय लायना लाया गभर्नमेन्टआ बेफोरखौ लानाय जाया गभर्नमेन्ट लाया ना आदसा बेनिफ्राय नोंथांनि न'आव सोर सोर दङ जोंनाव दा बिदा दं बिबाजै दं आं दं नों बहा फरायामोन आं जोंनो निमुआयाव बेसेबांसिम फरायदों आं बारा फराया क्लास 9सिमल' क्लास 9सिमल' फरायदों 9सिम फरायनायनि उनावनो साख्रि हाबदों आदसा दा जोंखौ नोंथाङाथ' अरनबारियाव लांगासिनो दङ गिबि जोंखौ बहा लांगोन नोंथांनो जों दा मथंगुरियालागै थांसै आदसा मथनगुरियाव आदसा दे थिगैनो दं मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जनि अरनबारि बे अरनबारियाव नांजाबनाय टुरिस्ट लज जों मोनसे मोननो हादों आरो बे टुरिस्ट लजखौ बानायगासिनो दं आसाम गभर्नमेन्टनि टुरिज्म बिफाना मन्त्रि चन्द्रन ब्रह्मनि नाजानायाव बे टुरिस्ट लजखौ बे बनसम बागान जायगायाव लुफुंनाय जादों आसाम टुरिज्म डिपार्टमेन्टनि गेजेरजों आरो मुंखौ होनाय जादों लक हाट बनसम बागान आरो बे टुरिस्ट लजआव गोबां सा दावबायारिफ्रा थानायनि जानायनि खाबु मोनगोन आरो बे टुरिस्ट लजखौ दासिम बेखेवथ'नाय जायाखै बेखेवनाय जायोब्ला बेवहाय दावबायारिफ्रा थाफैनायनि राहा जागोन आरो
अरनबारियाव हाबनानै बेनि मिथिंगानि जेनाखि सौन्दर्य बेखौ नायनायनि खाबु जागोन लोगोसेनो बे अरनबारिनि नांजाबनाय गामिफोरा माने रांखान्थियारि बिथिङावबो जाफुंसारगोन बा खामायनायनि लामायाव फैगोन होननानै मिजिं खालामनाय जादों जों बे समाव लोगो हमनो हादों बे बनसम बागान लग हाटनि साखाथियाव थानाय नखरसेनि सुबुं आरो बिथाङा बे बनसम बागाननि जेनाखि रिसर्ट लग हाट बे लग हाटखौ सरकारनो माने हाखौ हगारना होनायनि गेजेरजों बे टुरिस्ट लजआ लुफुंजादों आरो बिथांजों एसे सावरायनि नोंथांनि मुङा मन्टु ब्रह्म नोंथाङा बे बनसम बागाननि जेनाखि टुरिस्ट लज लग हाट बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेने लुदों दा बिनि थाखाय मा माने कन्ट्रिबिउसन होनाय जाखो आङो फार्स्टआव NGO आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बिनिफ्राय सिगाङावनो जोंहा सुभाष चन्द्र बसुमतारी MCLA दंमोन दा बिथांमोना हा नांगौ होननानै आंनियाव नागिरनो फैदों बिनिफ्राय बे समाव आंनियावनो फैनानै सोंफैबाय ओरैबायदि होमबा आं गथ' सानैनि थाखाय एसे सिन्था सरसा खालामबाय आरो अब्ला बिसोर बाहेरायाव जुदि थांनानै जुदि फैसा खामायहैयोबा अब्लाथ' आङो जायगायावनो गथ'फोरखौ एंगेज खालामनानै दोननो हागोन बेखौ सिन्था सरसा खालामनानै आङो हाखौ हगारनाय जादों खै बिगा बे हाया मथा मथि बेवहाय हाया 7.5 बिगासो जागोन आरो 7.5 बिगा हाखौ हगारना होदों औ बेनिफ्राय बे हाखौ रायलायनो फैनायाव जोंहा महन ब्रह्म दंमोन बिथाङा फरेस्टनि फिल्ड डिरेक्टर मोन नामा महन ब्रह्मआ दा बे महन ब्रह्मजों गोबां बाथ्रा सावरायबाय दा मथा मथि लेखा फरा खालामनो नागिरदोंमोन बेवहाय खालामलायनाङा होननायलाय बे महन ब्रह्मआनो बेनिफ्राय दा दिनै आं गावनियाव खेबसे थांखांबायबो सिन्था खालामनाङा आं दङ होननानै बुंगासिनो गथ' सानैनि साख्रिखौ होगोन औ बिदि होनायनि बिनिफ्राय आरो दिनै माबायावनो जादों 2017 आरो 12 ओमफ्राय माबायावनो 18 2018आवनो खालामदों आरोखि 18, 19, 20, 21 नै दा 22 जाबाय बोसोरथामनि बारबाय आरो दा जेबो मोननाय जायाखै आङो न' बांखौथ' लुखांजोब्बाय नाथाय बेखेवनाय जायाखै आरो आं सार चन्द्र ब्रह्मनोबो गांसे बिलाइ होबाय दा बियो इलेक्सन बायग्रोथोंसै होननानै बुंदों दा सिगांनि MCLA इलेक्सना बारग'नानै थांबाय आरो नै दा उननि इलेक्सनावबो आं थांनो मोनाखिसै थांनो सानगासिनो दङ दा माला थांनाय जायो आं थांनो मोनाखै दा बेखिनियानो आरोखि ओमफ्राय आं किसु दा बे हाखौ हगारनायाव एसे माबा फैदों आरोखि आंहा दा जेबो मोननाय जायाखै नालाय दुरबलाव फैदों दुखु फैदों फिसा सानैनिबो रावबो बै सिगाङाव हा रायलायग्राफ्रा दिनैसिम रायलायफैयाखै आरो लोगोसे गेदेर गोलावफोराबो रावबो नुजाफैयाखै दा बेवहाय आंहा दुखु फैदों आरोखि नुजाफैनांगौमोन होमबा नोंथांनो जोङो गोजोननाय होबाय आरो नोंथांनि गथ' सानैया थाबैनो साख्रिखौ मोनथों मिजिं खालामबाय आरो बे माने लजआ थाबैनो रिसर्टआ थाबैनो बेखौ जाथों बेखौ मिजिं खालामबाय दाथ' आरो आं बुंनो लागा बेनो दा फानबारियावनो बे लजआ आंनिथ' नाम जानाय नङा रायजो राजानिसो नाम जागोन फानबारि बनसम बागान आंनिनो नामथ' जाला रायजो राजायानो देरगानाय फैबाय दा बेखौ आङो हास्थायनानै जाहाथे जायगायाल' डेभेलप जाथों आं बेखौ हास्थायनानैनो आं बे हाखौ हगारनाय जादों आरोखि